सुबिदा होनाय आदाव लिंहरबाय नै बेबो माबायावसो बाव सापागुरि बायलावसो बाव ओमफ्राय बेयाव जोङो शुटिं जागासिनो बैसागुनि माबा एमजि प्रडाक्सन आदसा ओमफ्राय बेयो माला रिलिज 13 तारिखआव सिंगारा नयन बरगयारि मा दा औ एक्ट्रिसा नैबे बिनानाव फंबायना फिल्म नामा जाहैबाय बड'लेण्ड हेलिकप्टार फंबायखौ लोगो मोनना मोजां मोनदों नोंथाङा बिजनेस ना दा बड'लेण्ड हेलिकप्टार बड'लेण्ड हेलिकप्टार बड'लेण्ड बिरगोन बिथांनि हेलिकप्टारा दस्राव नङा नोंथांमोना बयबो नैबे बड'लेण्ड हेलिकप्टार होननाय मोनसे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना बयबो ग्र' खालामदो साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो अबे 3 नाम्बार बैयाव बिजों थांनांगोन ना आच्छा थ' बारा बुरजाबा लोङालै प्रग्राम जाग्रा बेयावनो ओंखाम गैया फुङाव ओंखायनो बेयाव थां सोहैग्रोदो आं बैयाव एसे भिडिअ लाहैनो गैया ओरै बेक साइडजों जि सान्दुं गोसा जानानै दं नै सियारफ्रा माबायदि न'फ्रा नै माबायदि ओरै जोंना सासे लागाहैबाय नै हैयांआव दे होखाव जिरायबायलै सियाराव लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयाखैबा फैनानै बेरायफै एन्जय लाफै बरिया मोजां बरियाखा आयौ सान्दुङा अयथासार सान्दुं गोसा नै दा आंनियाव जिरायनानै दङ बेयाव बेक साइडजों नाय सोरबाफोर फैफेराखैबा फैनो हागोन बाथौ खेराइ रिजर्ट चिराङाव दं बियो चिरांनि माबायाव सामथाइबारि होननाय जायगायाव आरो tuh, oi, Singapura. Korea fini baju lela. Nenggu ya? Batu Kerai Resort. Back side out. ओरै थाबाय ओमफ्राय बैथिं रुम थाजोब्बाय आरो बै फिसा गासिबो बै फिसाफ्रा ओमफ्राय बेयाव बैहाय डेजि नाइट जायो बैयाव डेजि प्रग्राम ओमफ्राय बाहेरायाव जिरायना नायनो हाबाय आरोखि ओरै बेक साइडआव एसे गासिबो ओरै साइडआव दं बे साइडआव नै थांगासिनो दङ बाथौ खेराइ रिजर्टआव फैलायबाय बा बाथौ खेराइ रिजर्ट दाख्लै फैदोंमोन ओमफ्राय भिडिअ बानायदोंमोन भिडिअआ मोनसे थायाखै दिनै फैलायबाय नै क'क्राझाराव थांदोंमोन ओमफ्राय हाबलायबाय एसे सान्दुं गोसा बसफ्रा बेथिं माबा दंजोबो आरोखि बावगारगासिनो बिसोरो मैया प्रग्राम दंमोन खोमा प्रग्राम ओमफ्रायथ' जोब्बाय दा मानसिफ्रा एसे खम एसे मोनासेयावसो फैयो बांसिन दा जों सानसुफुआव फैनाय जाबाय
दा बेखौ साइज नुदोंलै ने सुजन साइज नुदों बेखौ मालाय गेमस्रिमोना बावनो मोसाफैयोब्रा ने गेमस्रि साउथ फिल्मनि एक्टर बायदि होननाया नायनो मोनखायोब्रा एसे लेभेल देखायहरब्रा नोङो खमसे खम मालाय बिस्रा फटक लालायगासिनो खोमालै मालाबा 2 लाखसो लाना फैनानै मैयामोन खोमा नोंथां जागोनदां मालाय